बरायबाय लोगोफोर गोबां साननि उनाव दिनै भिडिअ बनायदों माने गोबां सान नुजानो मोनाखैमोन दिनै जास्ट ओरैनो सरासनस्रा मोनसे आयदा लानानै नोंथांमोननि सेराव सावरायनानै फैदों मा सावरायगोन माने दिनै मोनसे मा होनो सरकारनि सायाव सावरायनोसै दा गोदान सरकार जाबाय गोदान सरकार जानोसै पेपाराव नुनाय बायदिब्ला निउसफोराव नुनाय बायदिब्ला UPPL सरकार जानोसै दा बे सरकारनि सोमोन्दैनो फंनैसो 5 मिनिट रायज्लायनो नागिरदों दा UPPL सरकार दाबाय BPF 17 बोसोर सरकार सालायखांबाय 17 बोसोरनि उनाव मोनसे गोदान सरकार मोनदों जों गासैबो सरकारखौ बरायनांगोन बेनि ओंथिया बे नङा जे सोरबा BPF पार्टिखौ गाज्रि मोननाय जादों बिदि नङा 17 बोसोर जोङो BPF नि खुंथायनि सिङावनो थाबाय BPF नि सरकार सालायनायखौ जोङो नायबाय गोबां बिदिनोसै जौगानाय थाखागोन माखासे जौगादों माखासे जौगायाखै बिदिया थाखागोन दा 17 बोसोरनि उनाव मोनसे गोदान सरकार मोनबाय मोनसे हां मोननाय बायदि मोनदों गोदान सरकारनि मावनाय दांनाया बोरै जागोन बिराद मोनसे गोसोआव हांखुर जादों बिराद नायनो लुगैदों हसाके माबायदि मावमारो गोदान सरकारा 17 बोसोर जिहेतु पुरना सरकारनि मावनाय दांनायखौ जों नायबोबाय थाबाय गोदान सरकारनि मावनाय दांनायखौ जों बयबो नायनो लुगैखायो बियो जोंनि नेचुरेल कैरेक्टर जों बयबो नायनो लुगैदों मोजां प्रतिश्रुति मोजां सदबांसा जोंनो होदों UPPL पार्टिया दा बै मोजां जोंनो होनाय सदबांसा रायजोनो होनाय सदबांसाफोरखौ UPPL दा सरकाराव फैनायनि उनाव मावनो हायो ना हाया बोरै मावो बोरै मावा जों मिथिसिगोन बिराद गोसोआव मोनसे हांखुर जादों आरो माबायदि मावमारगोन UPPL बे बुंनाय लिरनायफोरखौ मावमारगोन ना मावमारा बिराद मोनसे मिथिनो लुगैनाय आरो मबा सरकार दागोन माने थानो हायै बायदि जादों आरो दा सरकार दानानै माखासे खामानि मावदों नांगौ थारमाने बिराद मोनसे गोसोनि लुगैनायखौ हमथानो हानायखौ थारमाने नायनो लुगैनानै हसाके माबायदि मावमारो दा बिनिखायनो मोजां गसाइनि आरज गाबबाय सरकारखौ थाबैनो दानो हाथों सरकारनि खामानिखौ थाबैनो सिस्टेमेटिक जागायजेननो हाथों जौगानायनि खामानिखौ थाबैनो मावनो हाथों जों बयबो आरज खालाम रायजो राजाफ्रा दा पार्टिनि उनाव पार्टिया जै जानायनि उनाव सरकार दानोसै सरकार दानायनि उनाव बियो जेबो पार्टि पुर्ता गैला आरो नों BPF नों UPPL गैला आरो ओंखायनो जाय पार्टिया देरहादों दा UPPL देरहादों नालाय UPPL नि सोद्रोमाफोरखौ आं खावलायनो नागिरदों गोरबोनिफ्राय गाज्रि मोननानै नङा हिंखा साननानै नङा पजिटिभलि आरो कनस्ट्राक्टिभलि UPPL नि सापर्टार्स UPPL नि मेम्बार्स आरो लिडार्सफोरखौ खावलायनो नागिरदों जाहाथे नोंथांमोना इलेक्शननि बाथ्राफोरखौ लानानै सरकार दानायनि उनाव सानबाय थाया हे बेटा नों जोंनो भट होआखै नोंनो एक होआ नङा बै गामिया जोंनो भट होआखै नङा भट होनाय होयैया मेटार नंलिया बियो जै जाबाय सरकारखौ माबा माबि मेरामति खालामनानै सरकारखौ दानायनि उनाव बियो गासैबो इकुवेल जाबाय आरो जोंनो सोर भट होदोंमोन जोंनो सोर भट होआखैमोन जोंहा बेखौ नायनांगौ गैला एभ्रिबडी इज इकुवेल नाउ आफ्टर द फर्मेशन अफ द गभर्नमेंट एभ्रिबडी इज इकुवेल नाउ गासैबो समान बेयाव हे नों जोंनो भट होआखै नों BPF नोसो होदोंमोन होननांगौनि खोथा गैला BPF नि मानसिफोराबो बेयाव मोनसे मोननांगौनि खोथा गैला सापर्टार्सफोराबो UPPL नि मेम्बार्स सापर्टार्सफोराबो रावखौबो जों देरहाबाय जों सरकार दानोसै नोंसोरलाय मा हानो जोंदोलाय नोंसोरखौ जोङो रानथाबोगोन नोंसोरखौ जोङो भट होआखैमोन नोंसोरखौ नायगोन ओरै रोखोमनि साननाय हनाय आरो सेन्टिमेन्टखौ जाहाथे UPPL नि सापर्टार्स लिडार्सफ्रा बा रायजो राजाफ्रा लानाङा सोरबा खासे बुजि मोनियाव फिसा गिदिरफ्राथ' लाखायानोखा फिसा मेम्बार्सफ्रा लाफ्लाङो आरो बेबायदि मेन्टेलिटिखौ जोंनो भट होआखैमोन नोंसोरनि गामिना नोंसोरनो एक होआ जोङो सानफ्लाङो आरो फिसा मेम्बार्सफ्रा लिडारफोरा खिन्थु बिदि मेन्टेलिटि थाया लिडारफोरा साननाय हनायफ्रा गोथारानो थायो आं जै जाबाय नालाय आंनो सोर भट होदोंमोन भट होआखैमोन बेजों साननांगौ गैया गासैबो आंनिनो रायजो आंनिनो राजा आंनिनो फोरजा गासैनिबो थाखाय आं समान आं गासैनि थाखाय खामानि मावगोन होनना लिडारफ्रा मालाय सदबांसा लायो खिन्थु बै ग्रासरुट लेभेलनि भिलेज लेभेलनि प्राइमारि लेभेल ब्लक लेभेल आनसलिक लेभेलनि मेम्बार्स सदस्यफोरासो बायदि साननानै लायो इनसाल्ट खालामनो लुगैयो जों देरहाबाय नोंसोरा जोंखौ नायबाय था लांखबनो ओरैबायदि बायदि इनसाल्ट खालामनाय थानो नागिरो खिन्थु बै रोखोमनि इनसाल्ट खालामनाया जानाङाथो रावनियावबो UPPL नि मेम्बार्सफ्राबो BPF नि मेम्बार्सफोरखौ सापर्टार्सफोरखौ इनसाल्ट खालामनाङाथो जों गासैबो समान जाजोब्बाय दा जों दा गासैबो रायजो राजाया कुनु पार्टी गैयालाबासिनो
पार्टी हारि राव बासियाब्लासिनो नों BPF आनो जा UPPL आनो जा BJP आनो जा जों गासैबो भगबाननियाव इसोरनियाव आरज खालाम जाहाथे मोनसे गोदान सरकार जायो आरो बे गोदान सरकारा हारिनि आरो समाजनि आरो ओनसोलनि मोजां खामानि मावनो हायो जों गासैबो बेखौसो दा आरज गाबनांगौ इसोरनि सेराव बेनोसै सरकारखौ जों सालायबाय थानांगौ सालायनायाथ' मोनसे डेम'क्रेटिक प्रसेस बियो सरकार सालायनाया जों दा 17 बोसोरनि उनाव मोनसे गोदान सरकार मोननाया जोंनि थाखाय बिराद भाग्यबान आरो रायजोफोरा बेखौ मिथिनांगौ एक्चुअली 5 बोसोरनि उन रायजोफोरा सरकारखौ सोलायनो रोंनांगौ थारमाने जोंना मोनसे सरकारखौनो 17 बोसोर 20 बोसोर लाखियो उनाव जोंनो भुगिनो गोनां जायो गोदान सरकारा मोनसे बिराद इन्टारेस्टजों खामानि मावनायनि मोनसे माबा थायो मा होनो माबा मोनसे खामानि मावनो लुगैनाय मोनसे सेन्टिमेन्ट थायो आरोखि आरो नोङो पुराना गोजाम सरकार जायोबाथाय बिसोरनि जस खामानि मावनो लुगैनाय डेभेलपमेन्टनि खामानि मावनो लुगैनाय आरो जेखिजाया खामानि मावनो लुगैनाय जितु इन्टारेस्ट बे इन्टारेस्टआ थारमाने खमिलाङो 17 बोसोर गाहाम खामानि मावोबा नोङो बिसोरनि मावनो लुगैनाय बिसोरनि दुखिया गोरिब गामि लेभेलनि मानसि दुखु खस्थ' जाना थाना भुगिना थानाय मानसिफोरखौ अननायफोरा एसे खमिलाङो थारमाने बियो सोरबा पार्टिकुलार मानसि नङा पार्टिनि मानसिखौ बुङाखै आङो मानसि जातियानो बेबायदि मानसि माहारिनि नेचारेल केरेक्टार बेयो मोनसे मिथिंगायारि आखुआनो बेबायदिखा मोनसे पार्टिखौनो सासे मानसिखौनो नोङो रुल खालामबाय थानो होयोब्ला गोबाव सम रुल खालामबाय थानो होयोबा बिनि खामानि मावनाय दांनाया एसे लेहेम आरो एसे अबहेला जालांखायो बियो जाबाय नेचारेल केरेक्टार आं सोरबा पार्टिकुलार पार्टि आरो मानसिनि बाथ्रा बुङाखै दा UPPL गोदान सरकार दाबाय बै UPPLआबो 15 बोसोर 30 बोसोर सालायोबा 20 बोसोर सालायोबा बै UPPLनि लिडार्स आरो मेम्बार्स कर्मी आरो सापर्टारफोरनि मावनाय दांनायाबो दुर्नीतिजों बुंफबहैनो हानाय बिसोरबो गोरिबफोरनि माबा माबि मावनो लुगैनाय इन्टारेस्ट जोबलांनो हानाय खिन्थु जोंनिखायनो डेम'क्रेटिक प्रसेसआ बेनिखायनो मानसिनि चरित्रजों लोब्बा लाखिना साइक'लजिकेलि बेखौ 5 इयार्सखौ बानायनाय बेनिखायनो रायजोफोरा मिथिनांगौ जे 5 बोसोरनि उनाव जोङो मा सरकारखौ पावाराव दोननांगौ सोर मानसिखौ शिफ्ट खालामनांगौ बे बुस्थुखौ रायजोआसो डिसाइड खालामनांगौ जों रायजोफोरा 1000 होबानो भट होयो 500 थाखा होबानो भट होयो उनाव सरकारा गाज्रि सरकार फैयोबा मोनसे सरकारखौनो बारे लाबबाय थायोबा मावनाय खामानिफोरा एसे गाज्रि जालांखायो जेखिजाया पार्टियानो जाया मानो बियो जेखिजाया पार्टि जाया मानो बियो मोनसे पार्टिखौनो नों सरकाराव लाबबाय थायोबा बियो जालांखागोन नों BJPआनो जा कंग्रेसआनो जा BJPआनो जा BPF आनो जा जि पार्टियानो जा मोनसे पार्टिखौनो जुदि नोङो गोबाव सम नोङो सरकार दानो चान्स होबाय थायोबा बिसोरो टाइरानि जालाङो टाइरानि माने मा गावनि इस्सा मथे मावनो लुगैनाय गावनि इस्सा मथे डिसिसन लानाय रावखौबो केयार खालामि बे सिस्टेमा मानसि हारिनिल' जाखायो बियो कुनु पार्टिजों लोब्बा गैया बियो बेनिखायनो 5 बोसोरनि मुरे 5 बोसोरनि उन रायजोफोरा डिसाइड खालामनांगौ दा नैबे गोदान सरकार जाबाय UPPLनिया 5 बोसोराव बियो मोजां खामानि मावनो हागोन ना हाया मोजां खामानि मावनो हायोबा जों बेखौनो लाखिबाय मोजां खामानि मावनो हायाबा रायजोआ डिसाइड खालामनांगोन जोंनो फैबाय थानाय 5 बोसोराव बे UPPLखौ पावाराव बा सरकार दानायाव नांगौना नांलिया नाङाबा जों बिनो भट होनाङा आरो 5 बोसोर खामानि मावदोंबा नेक्स्ट 5 बोसोरनि थाखाय जों भट होनानै आरो सरकार दानो जोङो खाबु होलायनांगोन दा बै सिस्टेमखौ जोङो रायजोआनो मावनांगौ आरो सरकार सोलायनाया रायजोनि आखायावनो थायो जोङो सरकारखौ सोलायालासिनो गोबाव सम दोननानै जेब्ला जों खस्थ' मोनो जों बुंसोलायो ओइ बे सरकारा खामानि गैया बे सरकारा जोंनो न'खौनो होआ लेट्रिनखौनो होआ माबा माबिखौनो होआ रास्ताखौनो फाहामा होमब्लाय नोंहा मानो सोलायना लानो रोङाखै बे सरकारखौ नोङो सोलायना लानो रोङाखै नोंहा भुगिगोनानोखा मोनसे सरकारखौ एसेबां गोबाव लाखिनो सोर रायजोआ नोंखौ सोर होदों रायजोफोरखौ सोर होदों एलाव होदों सिस्टेमाथ' रायजोफोरखौ मोनसे सरकारखौनो 15 बोसोर 20 बोसोर 30 बोसोर लाखिनो होआखैना 5 बोसोरल'सो लाखिनो होदों सिस्टेमा 5 बोसोरनि उनाव जोङो सोलायनांगौ मोजां मोनाबा जोंनिया मोजां मोनाबाबो 1000 थाखा मोनबानो भट होयो जोंनिया 10,000 थाखा मोनबानो जोंनिया भट होयो जोंना गामियाव 50,000 थाखा मोनबानो भट होयो जोंहा पार्टिखौ गाज्रि मोनोबाबो 10,000 मोनबानो भट होयो बे जोंनिसो भुल बियो सरकार सोलायनो रोङिया दा बेनिखायनो गोबां बोसोरनि उनाव जोङो गियान मोनबाय सरकार सोलायनाया जोंनि थाखाय गोनांथार बेनिखायनो जों सरकार सोलायबाय UPPLआ मोनसे गोदान सरकार मोजां खामानि मावनो हाथों जों बयबो आरज गाब इसोरनियाव फैबाय थानाय 5 बोसोराव मोजां खामानि मावगोन होनना आसा खालामदों मावनो हागोन ना हाया जों बयबो नुगोन जों बयबो नायनो हांखुर मावनो हायाबा जोङो फैगोन 5 बोसोराव डिसाइड खालामगोन जोङो UPPLखौ सरकाराव लाखिफिनगोन ना गुबुन पार्टिखौ सरकाराव लाबगोन आरो UPPLआ मोजां सरकार मावमारोबा जों बेखौ आरोबाव जोङो
सरकार सालायनो थाखाय जोङो भट थुलायगोन आरो खिन्थु 10 बोसोरनि उनाव मोजां खामानि मावगोन ना मावा बेखौ नुलायगोन जोङो मोजां खामानि मावाबा जोङो 10 बोसोरनि उनाव जों जेब्ला भट फैलायगोन भट थुनाय अब्ला जों इउपिपिएल नो थुलायबानो जाबाय रायजोआसो डिसाइड खालामगोन दा पाब्लिक उइल डिसाइड अबाउट इट अके नङा होमबा बाथ्राया बिदिसो इदि जानांगौ घटनाया अके बाय बाय